लोगोफोर गुड मर्निं। आं नै मर्निं बागानाव फैनाय जादों नाम्बार 1 नाम्बार 2 खालायनो थाखाय। बिफां लाइफांजों सोमोन्दो लाखिनो नांगौनो। बर'फोरा 80 बाहागो 80% भिलेज लाइफ। दिनैनि भिडिअआ खासलि 80% भिलेज लाइफफोरनि थाखाय आं भिडिअखौ बानायबाय। बिफां लाइफांजों सोमोन्दो लाखिनो नांगौनो मानसिया। सरकाराबो बेखौनो बिथोन होबाय थादों। बोसोराव खनफा खनफा बिफां गायनाय प्रग्राम लाबाय थादों। बिफां दाननायखौ बन्द' खालामबाय थादों नेचारखौ थिग लाखिनो थाखाय। जियानो जा जोंनाबो बागाना न'निफ्रायनो एसे बाहेराव नालाय, बेनिखायनो बेयाव बागाना जिहेथु आदार लायो बिफां लाइफाङा जोंनिफ्राय, बेखौ बिफां लाइफाङा मोननो नागिरा, न'आ गोजानाव जाबाय नालाय एसे, बेनिखायनो आङो मर्निंआव नै खारबोबाय बागानाव। जों जिहेथु कार्बन डाइ अक्साइड हगारो बेखौ बिफां लाइफाङा लायो, नोंथांमोना मिथिखागौ। आरो बिफाङा जोंनो अक्सिजेन हगारो। आं दायो अक्सिजेन लानो फैदों। जोंनि खिनाय हासुनाया जोबोर इम्परटेन्ट बिफां लाइफांनि थाखाय, बेनिखायनो आं दायो मर्निं बागानावनो फैनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै खिथिबाय। बिदि बिफां लाइफांजों जोंहा मोजां सोमोन्दो दङ, हांनि सोमोन्दो दङ दै। बेनिखायनो हांखौ थिग लाखिनो थाखाय सरकाराबो बिथोन होबाय थायो नेचारखौ थिग लाखिनो थाखाय। नोंथांमोनाबो जुदि बारि बागानफोर दङब्ला फायखानायाव खियालासिनो हासुवालासिनो बारि बागानाव थांनानै खि हासु, सुबिदा दङब्ला दै, अब्ला नोंथांनि बागाना मोजां जागोन, बिफां लाइफाङा मोजां मोनगोन। दा नै बागानखौ नाय आं खियै हासुयैनो मोजां जथेस्थ' खालामफैबाय। जियानो जा सोरहाबाफोर जुदि गैयाब्ला लेट्रिनावनो खिजागोन। आरो बर'फ्राथ' दायो 20% जेनेबा 20%आव 2% सिटि लाइफ, 18% जेनेबा टाउन लाइफ। बिथांमोनाथ' उफाय गैया, बाहाराव जायगा थाया, बेनिखायनो बिथांमोना लेट्रिनावनो गारनो गोनां जायो दै। भिलेज लाइफआव गोबां बेक्तिफ्रा सुबिदा गैया, गोबाङानो चान्स दङ। आं ओरै सोनाब बंग' मा होनगोन, सोनाब जोंनि भारत सोनाबाव इउपि बिहारफोराव जों नुयो थांबोला, टयलेटआव खियालासिनो बिथांमोना आबाद फोथारफोराव खिहैयो। जाहोन जेबो गैया, जाहोना मोनसेल', टयलेट दंबाबो खिया बिथांमोना। गामियारि जिथु भिलेज लाइफ बिथांमोना जिहेथु गावसोरनि मैलाखौ गावसोरनि आबाद फोथाराव गारहैयो, खारन आबादखौ मोजां थिखांनो थाखाय, हासारसो नालाय, हासारनि थाखाय बिथांमोनाबो बाहाराव खियो हासुयो। बेनिखायनो जोंबो माहाय सोलोंनांगौआ गोनांथि, सोलोंनांगौआ गोनांथि। जेराव जों थायो जायो लोङो बेफोराव जों मैला खालामना लानो नाङा। एक्सट्रालि बिथांमोनाबो बिदि जायगायाव खालामनानै लाया, एक्सट्रालि बाहारावसो खालामखायो। दा आंनाबो एसे सुबिदा दं नालाय बारि बागान, बेनिखायनो आंबो बाहारावनो फैनाय जादों। दिनैनि मर्निं टाइमाव आं बेसेबांखिनिखौनो खिथिनो थाखाय भिडिअखौ खालामबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबाव, आरो चेनेलखौ साबसक्राइब खालायाखैबा अन्नानै खालामगोन। बेखिनियानोसै, बाय बाय।